लावख्रिगुरिनि रायजो राजाफोरा प्रमद बरो आरो रन्जित बरोखौ माब्लाबा बावनाय नङा। जारिमिना बिसोरखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों बिबिएफ दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि kastom बसुमतारिया। हेल' लोगोफोर, बरायलायबाय दिनैनि बे गोदान भिडिअ। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। दिनैनि भिडिअआ जादों चिराङाव जानाय जा एभिक्शन बेखौ लानानै kastom बसुमतारिया जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार लोगोसे इएम रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ गोख्रों रावजों माने मा बुंलांखो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो लादों। अननानै नायलांबानो जाबाय। लावख्रिगुरिनि रायजो राजाजों अयनाय जादों। प्रमद बर' बे जारिमिना मालाबाबो निमाहा होनाय नङा। प्रमद बर' आरो फेरेंगानि दैदेननायाव बर' रायजो राजाया गावनि हायावनो न' सिमफाय जादों। बर' रायजो राजाया गावनि हायावनो थानो थाखाय होखार जादों। बर' फिसा हौवा फिसा हिन्जावा गावनि हायावनो न' गैयै जादों। बे जारिमिनाव थागोन। 100 बोसोर 200 बोसोरनि उनावबो प्रमद बर' आरो फेरेंगाखौ बेखौ लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा बेखौ गोसोआव लाखिबाय थागोन। आरो लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजाया माब्लाबाबो बे सुनिबाराव थांनाय सुनिबाराव घटना जानायखौ माब्लाबाबो बेखौ बावनाय नङा। उइदाउट नटिस, उइदाउट इनफरमेसन फैनानै फेरेंगानि बाहायनाया सिदा थिंफोरखौ दानसि फैजोबदों। बिथांमोननि न' बेसादाव गोबां रायजो जानायनि बेसाद दंमोन, दानसि जोबलांदों, सावलांजोबलांदों। गोदोनिफ्रायनो आबाद मावग्रा बिथांमोननि थिलि दङ, आबाद थिलि। एखे गामि बे लावख्रिगुरि गामिनिनो दैमानि हरैहाय बिसोरो दालां गैयिनि थाखाय ओंखायनो हरैहाय बिसोर रायजो जायो गोदोनिफ्रायनो। नाथाय दैमानि हरैहाय गोदोनिफ्रायनो बिथांमोना आबाद मावबोबाय थादों। दा ओंखायनो सोरहाबा दैमाजों खुरखालांनायनि उनाव न' बिथा गैयिनि उनाव ओरैहाय 22 न'खरफ्रा बिथांमोना आबाद मावग्रा थिलियाव न' लुफैदोंमोन। दिनै बर' बिमा बिफाया, बर' रायजो राजाया गावनि गामि गावनि हायावनो UPL सरकारजों न' बुफाय जादों। गावनि हायावनो दिनै बिथांमोनहा न' गैयै खालामजादों, आलाय आथानि खालामजादों। दा ओंखायनो दिनै बिथांमोनहा जोबोद दुखुनांथाव। बर' बिमानि मेगनाव मोदै बोहैगासिनो दङ। आरो बुंबावदों फेरेंगानि स्टेटमेन्टआ जे 22 घर जाय न'खरफोरा दैमानि ओरै बारनानै न' लुफैदों बे BPFनो। फरेस्ट डिलार एगा ना BPF ना UPL ना गोसोम ना गुफुर, फेरेंगाया बेसेबां अधिकार दङ बे लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनाबो बेसेबां अधिकार दङ। इभेन फेरेंगाया जोनोम जायैनि सिगांनो बिथांमोना बे हायाव आबाद मावो होनदों। फेरेंगाया बड'लेण्ड BTC ओनसोलाव गैयैनि सिगांनिफ्रायनो बिथांमोनहा बाव आबाद मावनानै रायजो जानानै दङ। दा दिनै फेरेंगाया मा सावैसों बिथांमोनखौ BPF दोलोनिखाय होखारदों होनखो? BPF दोलोनिखाय होखारदोंनो बे मोनसे जुक्ति जानो हायो नामा? बिसोर 1990 सनावनो रायजो जानाय। दा 1990 सननि रायजो जानायफोरखौ दिनै सोर पावार होखो फेरेंगाखौ? फेरेंगाया मा? फेरेंगा अभारअल नङा, बे फेरेंगानि हा नङा। बे फेरेंगानि हा नङा, बे बर' रायजो राजानि हासो। लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफामोननि हा।